आसामाव दाख्लैनिफ्राय साननैसो सिगांनिफ्राय सोलिबाय थानाय पस्को आयेन आरो 18 बोसोरनि सिङाव हाबा जानाय एबा जुलि लानाय खोथाखौ लानानै आयेन बेरेखा होनानै पुलिसा एरेस्ट खालामबाय थादों। नाथाय दिनै गुवाहाटी हाइकर्टजों सोंखारि जादों आरो बेनि गोबां एडभकेटफोरानो मेलेमजिबि बिजिरगिरिफोरा बुंदों जे गोबां सुबुंखौ दिनै हालाय हाफाय खालामबाय आरो बे हालाय हाफाय खालामनाय थासारिखौ लानानै जाज एडभकेट सानैसोआ जे सोंथि खालामदों सरकारा बेफोरबायदि खामानिखौ सोरनि बिथिङाव मावबाय थादोंमोन ना सरकारा ल'नि ड्राइभ नोमा। दा खोथाया जादों 14 बोसोरनि सिङाव जायफोर जुलि लादोंमोन 14 बोसोर उन्दैनिखौ जायफोर जुलि लादोंमोन आरो बिसोरखौ पस्को आयेनाव दैथायगोन आरो 18 बोसोर 14 बोसोरनि गेजेराव जायखौ जुलि लादोंमोन बेखौ बेल मोनगोन। दा पस्को आयेना बबेनिफ्राय फैगौ जायनि अफिसारानो गैया आरो बेबायदि थासारियाव बोरै एरेस्ट खालामनो हानो आरो पस्को आयेननि गेजेराव जेब्ला आयेनखौ गनायथि होनांगोन बा जोबथेसालियाव सासे मानसिखौ जे जोबनाय जागोन पस्को आयेननि गेजेराव अब्ला बे पस्को आयेना ओरैनो जानाय नङा होननानै पस्को आयेनखौ आयेनाव गोलैनो थाखाय बे आयेननि साजा मोननो थाखाय बेनि उल्था फारसे एक्सन खालामनांगोन जे सिख्लासानि न'खरनिफ्राय बा सिख्लासाया बेनि सासे केस होनांगोन अब्लासो बे पस्को आयेना नांगोन। नाथाय जुलि जानाया 3, 4, 5 बोसोर जाबाय आरो गथ' गथाय दङ बे हिन्जावसाया बेखौ मानो उल्थानो जाबसिननो केसखौ नङा होमबा आरो सरकारासो दैखांना लाना फैदो सरकारा बबेनिफ्राय मोनखौ बे गोहोखौ न'खरनिफ्राय दैखांना लानाय जानो हागौ बेखौ जुदि उल्थाके होफिनोब्ला जायफोर पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन जायफोरनि बिथोनाव जायफोर दैखांना लाबोदोंमोन जानो हागौ बेफोरनि सायाव आरो केस नांफिनगोन उनाव मिथिगोन बेफोरखौ जियानो जाया मानो दा सरकारा जे बेफोरखौ खामानिखौ मावदों सोरनि बिथिङाव मावदों आरो बेनिखायनो सरकारखौ दिनै कर्टआ सरकारा सरकारनि खामानिखौ माव कर्टआ ल'नि खामानिखौ मावगोन होननानै थोंजोङै बुंथियो। आसामनि बैफोर सुबुंफोरखौ हमनानै जोबथेसालियाव दोनबाय जोबथेसालियाव दोननायनि उनाव दिनै कर्टआव जेब्ला नुजाथियो मानि थाखाय एरेस्ट खालामखो बेखौ फिननायखौ आसाम सरकारजों लोगोसे पुलिस बिफानाबो होनो हायाखै। बेनिखायनो बैफोरखौ दिनै बन्द खालामनो थाखाय हाइकर्टआबो फोरमायो मानोना बैफोर जानला मानला केसफोरखौ लानानै कर्टआ ओरैनो जना गैया बा कर्टआ ओरैनो जिरायना गैया। लोगोसे बेखौबो बुंदोंमोन चिफ मिनिस्टारजों आयेना सोलायजानाय नङा मानोना सरकार आरो आयेननि गेजेराव फाराग दङ होननानै आं सिगांनि भिडिअआवनो जेब्ला एरेस्ट खालामदोंमोन अब्लानो आं भिडिअ मोनसे बानायदोंमोन आरो बे भिडिअ नोंथांमोननो रोखा फोरमायदोंमोन सरकारा सरकारनि खामानिखौ मावनांगौ आरो आयेननि खामानिखौ आदालता मावगोन। बेनिखायनो दा आसामनि CMखौ बुंदो जे बिथाङा ल मेकार नोमा जानला मानला जाय समाव पक्स' आयेननि गेजेरजों एरेस्ट खालामदो सुबुंफोरखौ बै समाव पक्स' आयेननि थाखाय अफिसार नांगौ आरो बे समाव पक्स' आयेननि थाखाय अफिसार गैया आरो बे अफिसार गैयि थासारियावनो बे आयेना माब्रै सोलिखौ अब्ला बेनिफ्राय मिथिना मोनोदि जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोना थाबनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै आं आसा खालामो आरो आगोलनि भिडिअआवबो आं नोंथांमोनखौ बेफोरबायदि खोथाखौ बुंदों जे जोबथेसालिनिफ्राय थाबनो नोंथांमोना उदां जागोन होननानै बुंदोंमोन। जियानो जा मानो उदां जागोन थाबनो आं आसा खालामो। लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर जुदि रिलेसनाव दङब्ला आरो दानिया गोबाङानो थाङो अय आरो हटेल बेफोराव गोबाङानो थायो नाथाय नोंथाङा जायजों थाहैगोन बा जायजों रिलेसनाव दङ नोंथांनि गार्लफ्रेन्डआ जुदि 18 बोसोर बैसोनि सिङाव जानाय दङब्ला नोंथाङा अयफोराव थांनाङा मानोना नोंथांखौ जेसेबांखि बुरखाय लिङा मानो नोंथाङा थांनाङा आरो जुदि थांनानै नोंथाङा मालाबा जुदि माबा मोनसे बोरैबा हमफ्लांजायोब्ला अब्ला नोंथाङा बियो हिन्जावसाया जुदि नोंथांखौ मोजां मोनो होननानै बुङोब्लाबो नोंथाङा बेनिफ्राय बारग'आ मानोना हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोरनिख्रुइ जुदि खम जायोब्ला बे थानो लिंदो बा बेजोंनो फैदो बैनो आं दोङो आंनो लाबदो होनबाबो जेबो खामानि होनाय नङा मानोना नोंथांनि लोगोआ 18 बोसोर बैसो जायाखै बेनिखायनो बे खोथाया जेबो खामानि होनाय नङा लिरना होबाबो बुंना होबाबो जेबो जानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा साबधानै थानाया मोजां। दा गोबाङानो सोंगोन नोंथाङा एडभकेट नामा आं एडभकेट नङा आरो आं एडभकेट नङा नाथाय एडभकेट नङाबाबो नोंथांमोनखौ बे भिडिअखौ बानायनो थाखाय गोबां भिडिअ नायग्रोना लादों बेनि उनावसो नोंथांमोना बे खौरांखौ होदों।
आरो बेनि अनगायैबो नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों जे मैयायो क'क्राझार आरो बङाइगावनि गेजेराव मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन आरो बेफोरबायदि थासारियाव जोंनिफ्राय गोबां सुबुङानो जिउ गोमायो। बेनिखायनो उन्दै उन्दै खुदियाफोरनो बिमा बिफाया गारिफोरखौ दा हेंगारना हो आरो उन्दै उन्दै जेसेबां खुदियाफोर दङ नोंथांमोनाबो बेफोरनिफ्राय बाय जानगार जानानै था। मानोना बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां जानायखौ सानफ्रोमबो सानो। बेनिखायनो बिमा बिफाया गथ' गथायखौ सेभ खालामनांगौ। जेब्ला जोनोम होदों अब्ला गावनि गथ'खौ मोजां जानायखौथ' गासैबो सानो। जियानो जाया मानो गारि गुरानिफ्राय गोजानाव था। उन्दै उन्दै गथ'फ्रा जायफ्रा लाइसेन्स गैया आरो बेफोरनिफ्राय गोजानाव था। आरो नोंथांमोना नुनो मोनदों स्पिडा बेसे स्पिडाव सालायो आरो दानिया गोदान गोदान गारि बेसे स्पिडाव सालायो। जियानो जा मानो थेंक्स फर वाचिं। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम। जय बर' हारिनि।